गसाइगाव फरायसालिमानि बिबुंगोराखौ पाकिस्तानी मदद होनाय पस्ट होनायनि थाखाय गसाइगाव पुलिसा खाबाय। भारत पाकिस्तान दावहानि समाव पाकिस्तानी मददआव समाजारि बिजोङाव पस्ट होनानै आसामनि गोबां सुबुङा हमजानाय समावनो बे समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावआव गसाइगाव फरायसालिमानि सासे इंराजि बिफाननि बिबुंगोरा जयनाल आबिदिनखौ पाकिस्तानी मददआव समाजारि बिजोङाव पस्ट शेयार खालामनायनि थाखाय गसाइगाव पुलिसा खायो।